खुलुमबाय नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननिसिम दिनै मोनथिनो गोनां खौरांफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना खौरांफोरखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरो नोंथांमोना बडोलेण्ड एबा आसामनि बबे जिल्लानिफ्राय खौरांखौ नायदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। दानिया फैदों दिनैनि खौरांखौ फारि फारियै मोनथिनानै लादोनि। दासान्दि बर' हारिनि अख्राङाव साग्लोबदों गोसोम जोमै। आसाम सोरखारा मोनद' हारिनो एसटिनि मानदान्दा होनो थाखाय गनायथि होनायनि उनाव आसाम आरो बडलेण्डआव सोमजिदों दुंहाव थासारि। फारसेथिं मोनद' हारिनो एसटि मानदान्दा मोननांगौनि थाखाय गोख्रों सोमावसारनाय आरो गुबुन फारसेथिं बर'जों लोगोसे थाखानाय गासै एसटि हारिसाफोरा ज' जानानै गोख्रों बेरेखा खालामनाया सोलिगासिनो। सोरखारा मोनद' हारिनो एसटि होनो थांखि लानायखौ लानानै खुद्रिसारदों बर'नि गासै माहारियारि आफादफोरा जेरै एबसु, बनसु, बर' थुनलाइ आफाद, सिसिटुआ, अल राभा स्टुडेन्ट इउनियन एबा आरसु आरो गोबां थाखानाय एसटि हारिनि आफादफोरा गोख्रों बेरेखा खालामनायखौ नुनो मोन्दों। बेखौ लानानैनो मैया बरमा फरायसालिमानि फरायसाफोराबो मोन 6 हारिनो एसटि होनायनि बेरेखा गोख्रों सोमावसारो आरो लोगोसे क'क्राझार बिगियान फरायसालिमानि फरायसाफोराबो गोख्रों सोमावसारो आरो आसामनि गुबुन गुबुन फरायसालिमाफोराव सोमावसारनाया जालाङो। लोगोसे दिनैबो उदालगुरिनि KBRD अरां कलेज, क'क्राझार कमार्स कलेज, उदालगुरि कलेज, दुमदुमा दखरा फरायसालिमा, दतमा दखरा UN ब्रह्म कलेज, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो आसाम आरो बड'लेण्डनि गोबां फरायसालिमाफोराव गोख्रों सोमावसारनानै आसाम सोरखार हाय हाय, BTC सोरखार हाय हाय, BJP गो बेक, हाग्रामा महिलारि मुर्दाबाद बायदि स्ल'गानजों गोमसार होनानै गोख्रों सोमावसारनाया जानानै थाङो। लोगोसे जेब्लासिम जास्टिस मोना अब्लासिम सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जालांबाय थागोन होनना फरायसाफोरा गोख्रों सोमावसारो। जुदि मोनद' हारिनि एसटि होयोब्ला जों थाखानाय एसटि हारिसाफोरा मा खहा जागोन होनना बुङोब्ला फारियै एसटिफोरनि थाखाय थिखानाय सिटफोराव मोनद' हारिफ्राबो खाबु मोनगोन, जायनि जाहोनाव थाखानाय एसटिफोरा साख्रि मोननायाव गोब्राब जागोन। मोनद' हारिनि सुबुं सानखोआ जोबोद बुरजा आरो बिसोरहा गोरों गोरा सुबुंफोरा बांसिन, जायनि थाखाय एसटिनि साख्रिफोराव थाखानाय एसटि लाइमोनफोरनि सेलेक्शना जोबोद खम जागोन। कलेजफोराव MBBS, इन्जिनियारिं, BEd, नार्सिं, पलिटेकनिकफोरावबो एसटि क'टायाव कम्पिटिशना हाई जागोन। एसटिफोरनि थाखाय थाखानाय स्कलारशिप, हस्टेल, रांखान्थियारि सुबिदाफोराव बिसोर खाबु मोनगोन। राजखान्थियावबो थाखानाय एसटिफोरा जोबोद खहा जागोन। एसटिफोरनि थाखाय थाखानाय सिट रिजार्भेशनाव बिसोरबो बाहागो लानो मोनगोन, जायनि थाखाय थाखानाय एसटिनि राजखान्थियारि गोहोआ जोबोद खम जागोन। BTC BTRआवल' नङा, मिसिं राभा टिवा अट'नमास काउन्सिलफोरावबो राजखान्थियारि नारसिनथाया बांगोन। हारिमुआवबो गोबां खहा जागोन। गोदान एसटिफोरा गोबां बुरजा जानायलाय थाखानाय हारिफोरनि हारिमुफोरा गोमालांनोबो हागौ। रांखान्थियावबो जों बांसिन लोरबां जालांगोन। एसटिफोरनि थाखाय होनाय एसटि लन, एसटि फालांगियारि मददफोरावबो बिसोर खाबु मोनगोन। गोलाव समनि थाखाय एबा इयुनाव गोदान एसटि हारिफोरा बांसिन डेभेलप जानायलाय एक्जिस्टिं फिसा हारिसाफोरा बांसिन उन जालांगोन। एसटि केटेगरिया जोबोद बुरजा जालांगोन, जायनि थाखाय माखासे फिसा हारिसाफोरा गोमालांनोबो हागौ। बेनिखायनो जों गासैबो ज' जानानै राजखान्थिखौ फारसेथिं दोनथ'नानै खौसेयै बेनि फारसे हेंथा होनांगौ, नङाब्ला हारिनि फिउचारा गिनांगौ थासारियाव। जेसेबांनो आसाम बिधान सभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो एसेबांनो BJP सोरखारनि लानाय डिसिजन एबा थांखिफोरा जोबोद कन्ट्रभार्सियेल जाबोगासिनो। थिग बेबायदिनो मैया आसामनि बिधान सभानि गोजां बोथोरनि नैथि साननि जथुमायाव मोनसे गिदिर थांखि आजावनाय जायो। बे थांखियानो जाबाय आसामनि साहा बागानारिफोरनो हानि पाट्टा होनाय। बे बिलखौ पास खालामना होनाय जायो। बे जथुमायाव बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि मासि लानायाव रुलिं पार्टी आरो बेरेखा दोलोनि गेजेराव गोबां नांलाय खमलायनि गेजेरजों जानानै थाङो आरो बिलखौ पास खालामनाय जायो। बेनि अनगायै सोरखारा खोथा होयोदि साहा बागानारिफोरनो गासैनोबो थाबैनो सोरखारि न' लुना होनाय जागोन होनना खोथा होयो। बे बिलनि सायाव गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैयानि सानखौ साहा बागानारिफोरनि थाखाय जारिमिनारि सान होनना फोसावो। लोगोसे गिबि मन्त्रि बिथाङा साहा बागानारिफोरनि थाखाय 7 लाख बेंक एकाउन्ट खुलिना होनाय, बयनोबो मोब्लिबनि सुबिदा खालामना होनाय, गोग्गो दैनि सुबिदा खालामना होनाय, फरायसालिफोरखौ मोजांसिन खालामना होनाय, साहा बागानारिफोरनि थाखाय हाजिराखौ 130निफ्राय 250 खालामना होनाय आरो कलेज बायदिफोराव साहा बागानारिफोरनि थाखाय सिट एबा मासि रिजार्भेशन खालामना होनाय जागोन होनना फोसावना होयो।
बेनिखायनो मैयानि सानाव साहा बागानारिफोरखौ जेरावबो जेरैथिंबो रंजानायनि नुथाय नुनो मोननाय जायो। मख'जाथावदि दासान्दि मोनद' हारिया एसटि दाबिनायनि गेजेराव साहा बागानारि एबा टि ट्राइब आदिबासि हारियाबो मोनसे। समाजारि बिजोङाव जोंनि बर' दैदेनगिरिफोरा थाखानाय एसटिआ जेबो गोहोम गोग्लैयालासिनो मोनद' हारिनि एसटि होनायाव जोंहा जेबो हेंथा गैया होनना बुंनाय बाथ्राया गोसारनायाव आरो रायजो राजाफोरजों जोंनि बर' दैदेनगिरिफोरा गोबां सोंखारि जानो गोनां जादों। प्रमद बर', हाग्रामा महिलारि, बिस्वजित दैमारि आरो गोबां बर'नि एमसिएलएफोरा बुंनायखौ लानानै बिथां दैदेनगिरिफोरा रायजो राजाफोरजों सोंखारि जानो गोनां जानायाव गोसारनाय पस्टआव बिथां एबिपि राजखान्थि दोलोनि गाहाय डक्टर अनजालि दैमारिनि मुंखौबो लानायाव बिथाङा गोजोननाय गैयै फोरमायदों आरो बिथाङा दिनैसिम माब्लाबाबो बेबादि बुंफेराखै होनना बुङो आरो बिथाङा लिरोदि मोनद' हारिनि एसटि होनायनि सायाव बे आंनि स्टेटमेन्ट नङा। सोर लिरना होदों आं मिथिला। ससियेल मिडियायाव गुबुननि मुङाव बेफोरबादि बाथ्रा फोसावनाया जोबोद गोरोन्थि। मोनद' हारिनि एसटि होनायनि बागै आंनि स्टेन्डआ जेब्लाबो रोखा। आं इनडाइरेक्टलि एबा गेजेर गेजेर बाथ्रा बुंग्रा मानसि नङा। 2007आवबो बेलतला जाथाय जाब्ला आं पाब्लिकलि बिसोरनो एसटि होनायनि बेरेखा बुंना लाइभ टिभि श'आव एसटि बिग्राफोरजों हामला खालामजानो नागिरनायाव श' बन्द खालामथ'नो गोनां जालायदोंमोन आरो जिगाबनि मुसुखा बानायना गोबां सावजादोंमोन। 2019आवबो आंनि स्टेन्डखौ सनापुराव सिसिटुवानि रेलियाव पाब्लिकलि बुंखादोंमोन। बेनो दिनैबो आंनि स्टेन्ड आरो जेब्लाबो बेनो थागोन। आंनि स्टेन्डआ जेब्लाबो न' जास्ट न'। बेनिखायनो जाय आंनि मुंखौ सरजाबदों इमिडियेटलि डिलिट खालामनो बुंहरनाय जाबाय होनना ससियेल मिडिया पस्टनि गेजेरजों बिथाङा फोसावना होयो। बुहुमनि मादावनो मुंदांखा राफोद दैदेनगिरि महरै सिनायजानाय रासियानि प्रेसिडेन्ट भ्लादिमिर पुतिन बिथाङा 4 दिसेम्बर खालि भारताव फैगोन। बे खौरांखौ भारतनि मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्सआ रोखा खालामना होयो। रासियानि प्रेसिडेन्ट भ्लादिमिर पुतिन बिथाङा भारत आरो रासियानि एनुवेल साबमिटआव बाहागो लानो थाखाय फैगोन। मख'जाथावदि थांनाय बोसोराव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङाबो थांनाय बोसोराव भारत आरो रासियानि गेजेराव जानाय एनुवेल साबमिटआव बाहागो लानो रासिया दावबायदोंमोन। बेबायदिनो बे बोसोरावबो भारताव जानाय जथुम्मायाव बाहागो लानो रासियानि प्रेसिडेन्ट भ्लादिमिर पुतिन बिथाङा 4 दिसेम्बर खालि भारताव फैगोन। बे जथुम्मायाव भारत आरो रासियानि सोमोन्दोखौ आरोबाव गोख्रोंसिन खालामनो नाजानाय जागोन। बे जथुम्मायाव S-400 सारफेस टु एयार मिसाइलनि सायाव आरोबाव उफ्रा बेटिसफोर बायनायनि सायाव सावरायनाय जागोन आरो सुखोई फाइटार जेटखौ आपग्रेड खालामबावनाय आरो रासियानि बयनिख्रुइबो गोहोगोरासिन Su-57 फाइटार जेटखौ भारतआ बायनायनि सायाव सावरायनाय जागोन आरो भारत आरो रासियानि गेजेराव गोथां थावनि बेफार फालांगिनि सायाव सावरायनाय जागोन। लोगोसे गोबाव समनिफ्राय सोलिबोबाय थानाय रासिया इउक्रेननि दावहाखौ बोरै फोजोबनो हागोन आरो सान्थि लाबोनो हागोन बेनि सायाव सावरायनाय जागोन। साइक्ल'न एबा गोबां गोख्रों बारहुंखा सारअन्थाइ दैबानाया खालामदों श्रीलंका हादरनि गोबां बाहागोखौ सिलिंखार। दासिम श्रीलंका हादराव 123 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो सा 130निबो बांसिन सुबुंफोरा बारहुंखा सारअन्थाइ दैबानाजों बुखारजानानै गोमाजानानै दं। श्रीलंका सोरखारा थागिबिफोरखौ आरोबाव बारहुंखा फैबावनायनि सन्देह दं होनना सांग्रां फोसावना होदों। रैखाथि हान्जानि बासायनाया सोलिगासिनो आरो 44,000 सुबुंफोरखौ रैखाथि जायगासिम लाबोथ'नाय जाबाय। बारहुंखाया लासै लासै भारत फारसे फैगासिनो होनना बोथोर बिगियान आफादा फोसावना होदों। दासिम साउथ इन्डियानि तामिलनाडुथिंजाय गोबां अखा हानाया जागायबाय आरो थागिबिफोरखौ सांग्राङै थानो थाखाय खावलायनाय जादों। रेस्किउ हान्जाया हेलिकप्टार आरो नावफोरजों बासायनाया सोलिगासिनो। मददनि थाखाय भारतनिफ्राय टेन्टफोर, ब्लेंकेटफोर आरो जाग्रा आदारफोर एयारक्राफ्टजों दैथायहरनाय जायो। भारतनि बोथोर बिगियान आफाद एबा IMDआ फोसावना होदों दि बारहुंखाया 30 नबेम्बरसिम सा तामिलनाडुखौ गाग्लोबनो हागौ, जायनि थाखाय चेन्नाइ एयारपर्टआव गं 54 बिरखं जाहाजफोरखौ केन्सेल खालामना होनाय जायो आरो स्कुल कलेज बायदिफोरखौ गोबां जिल्लाफोराव बन्द फोसावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। फाइनालि नोंथांमोननिसिम मोनसे सोंथि। दासान्दि भारतनि हादोरगिरिनि मुङा मा? नोंथांमोना थार फिननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। अप्शन ए आव दं नरेन्द्र मदि, अप्शन बि आव दं राजनाथ सिंह, अप्शन सि आव दं अमित शाह, अप्शन डि आव दं द्रौपदी मुर्मु। नोंथांमोना थार फिननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। थार फिननायखौ हार्ट हरनाय जागोन।